मा खबरलै नोंथां? Puspara sukegani chala. Sukegani chala. Sukegani chala. मा सुकेगानि बिलाय मा सुकेगानि मा खबर होनदां मा खबर? Puspara sukegani chala. Sukegani chala. गावखौनो बिलाय मार गोरों पुष्पारास बायदि मोनना लाबाय नामा बिलाय गावखौनो गाव नै नाय आंखौ माबा रोङा बायदि मोनथारदों ना नोङो र' नाय आंखौ एबार ओइ आलुराम मेथाइ खनना फै नाय नोङो बेथा आंनिखौ माबायदि मोसायो नों बे पुष्पारास होनबाय थानाय जागोन नामा आलुराम माबा फै मेथाइ खन फै दे खननोसै आं बिदिबालाय हम लागायनो दे तुतुरु तुतु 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 आदले सिङाव आदले पास आदले सिङाव आदले सिङाव आदले हय मा जाखोलै जोंनियालाय बसालाय मोसानायालाय दासो मोनदो साला बांद्राय गोरों दिदोंमोन आंनि सिगाङाव दासो मोनदो आदले डाक्टर लांदोलै आदले मोसानाया बिदि जायो होमबा थौ हमदे थौ आलुराम लांसै डाक्टरनियाव बारा आंथ' लांनोसै होमबालाय देलाय माबा लांदोलै आइदोलै बारा जाबायलाय माबालाय आइलाय थौ दे थौ हमदे थौ थौ लांनोसै मामबारै